गिबियावनो नुजाफैनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दा गिबियाव आं आरो जेसि बिथां जों सानैजों रोजाबनाय दा बावैसो 4 मान्थ सिगां ओंखारनाय मेथाइखौ रोजाबनो सानदों। बयबो रंजागोन ना रंजाया आंजों रायजोफोरा? मोसागोन दा बयबो? दे जागोन। लाइजाम बेयो गोसो थोनायनि फोरमायहरबाय अनजालिनो अननायखौ आंनि। लाइजाम बेयो गोसो थोनायनि फोरमायहरबाय अनजालिनो अननायखौ आंनि। लाइजामनि थांखिया बेनो दि सना, लाइजामनि थांखिया बेनो दि सना। आं नोंखौ मोजां मोनो, आं नोंखौ मोजां मोनो, आं नोंखौ मोजां मोनो, आं नोंखौ मोजां मोनो अनजालि। हाय बयबो हाय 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 एसे रंजाना हो बरिया। खोला सुदेबाराव नोंखौ
माच गोजोन्थों